UPPL दोलोनिफ्राय मोनसे प्रपागान्डा आरम्भ जादों। एबसुनिफ्राय फैनाय जि प्रप'जेल, दा बेखौ BPF दोला वेलकाम खालामनानै बिथांमोननि खावलायनायखौ सन्मान होनानै दासिम खेबथाम सावरायनाय जाबाय। आरो पाब्लिकनिफ्राय जाखिनि फिडबेक मोननांगौ बियो जोबोद मोजां आरो BPF सरकार फैगोना 100% माने दिनैनि तारिखआव रोखा जानानै दं। बे हाग्रामा महिलारिया दिसपुराव थांनानै मिनिस्टार जागोन। दा दिनैथ' UPPL हारसिं जाबायब्रा, UPPL लोगो गैला। दा बेनिखायनो UPPL दिनै गोदाव सोराव जागासिनो दं। दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट BPF कमिटि लोगोसे इयुथ वुमेन मोनथाम आफादजों जयै मोनसे सावरायलायनाय मेल खुंनाय जादोंमोन आरो बे मेलाव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC काउन्सिलनि इलेक्शननि सोमोन्दै जोङो मा रोखोमै सांग्रां जानांगौ बेनि सायावहाय दिनै जोंनि ब्लक कमिटिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै एसे सांग्रांथि मेल लोगोसे जोङो माबायदि प्लेन पलिसि लानानै खामानि मावोब्ला जों देरहासार जागोन, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनबा समस्थियाव मोनबाखौ जोङो देरहासार जानो हागोन, बेनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जायो। BPFआथ' बिराद स्ट्रंखा। क'क्राझारनिफ्राय लानानै आपटु उदालगुरिसिम जोंहा 40टा समस्ति दङ। मोनफ्रोमबो समस्तियावनो दिनै BPFआ जि रोखोमै पलिसि लानानै खामानि मावनांगौ मावबाय थादों आरो गुबुन गुबुन समस्तिफोरावबो रायजो राजाया दिनै BPFआनो मोजां, हाग्रामा महिलारि बिथाङानो मोजाङै दैदेनदोंमोन BTCखौ, बे खोथाखौ जोङो बुंबाय थानायखौ मोन्दों आरो पाब्लिकनिफ्राय जाखिनि फिडबेक मोननांगौ बियो जोबोद मोजां आरो BPF सरकार फैगोना 100% माने दिनैनि तारिखआव रोखा जानानै दङ। एलायन्सनि खोथा सावरायनाया नंगौ, दिनैसिम खेबथाम सावरायबाय आरो गिबिसिनाव एबसुनिफ्राय फैनाय जि प्रप'जेल, दा बेखौ BPF दोला वेलकाम खालामनानै बिथांमोननि खावलायनायखौ सन्मान होनानै दासिम खेबथाम सावरायनाय जाबाय आरो BPF दोलोनिफ्राय साथाम जोंनि सेनियर दैदेनगिरिफोरखौ सावरायनो थाखाय दायथ' होनाय जादोंमोन। नाथाय गेजेर ससेयाव जोङो मोनसे खोथा नुनो मोन्दों जे UPPL दोलोनिफ्राय मोनसे प्रपागान्डा आरम्भ जादों। जोङो खोब पजिटिभलि खोथाफोरखौ लादोंमोन, नाथाय UPPL दोलोनि सानैसो दैदेनगिरिनिफ्राय ओरैबायदि मोनसे माने प्रपागान्डा दिहुनना होदों बिथांमोना जे हाग्रामा महिलारिया दिसपुराव थांनानै मिनिस्टार जागोन, शिबा प्रमद बर'आसो जागोन, बेबायदि सावरायफुबाय थानाय समाव बिथांमोननिफ्राय प्रपागान्डा ओंखारनाय लोगो लोगोनो जोङो बिथांमोननि सायाव एसे सन्देह जादों आरो जे सावरायनाया नंगुबै गोसोजों सावरायमारदों ना BPF दोलोखौ गाज्रि खालामनो, धंस' खालामनो थाखायसो माबा मोनसे बिथांमोना हाइडेन एजेन्डा लानानै जोंजों सावरायफ्लादों। दा बिनि सायाव जोंहा गोबां माने प्रश्न बिथांमोननि सायाव जोङो सिखारदों। दा बेनिखायनो जोंथ' लुबैदोंमोन जे सावरायनाया इन द ट्रु सेन्स मोजां रोखोमै सावरायनाय जाथों, BTC जौगानायनि सार्थआव सावरायनाया जाफुंसार जाथों, BPFनिफ्राय जों बेखौ लुबैदोंमोन। नाथाय बिथांमोननिफ्राय बेबायदि जेब्ला प्रपागान्डा ओंखारबाय, दा बिथांमोननि सावरायनो लुबैनाया नंगुबै सावरायनाय ना ओरैनो खालामफ्लानाय ना BPF दोलोखौ फोजोबस्रांनो थाखाय माबा मोनसे हाइडेन एजेन्डा दङ नामा, दा बिथांमोननि सायाव जोङो बेबायदि माने साननो गोनां बाध्य जादों। ना बेथ' मावनो हादों होनना बुंब्लाथ' जों मा एग्जाम्पल दङ? दिनैनि तारिखआव UPPLआ मावनो हादों होनना बुंनो हानाय एग्जाम्पल जोङो क'क्राझार गसाइगावनिफ्राय लानानै आपटु उदालगुरिसिम मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव नागिरब्ला जोङो बिथांमोना मावनायनि मोनसे एग्जाम्पल जों नागिरना मोना। बबे इन्स्टिटिउसनखौ गायसनखो बिथांमोना? ना दिनै इन्जिनियारिं कलेज बानायनो हाखो, ना दिनै CIT बायदि माबा मोनसे टेकनिकेल इन्स्टिटिउसन बिथांमोना बानायनो हाखो, ना मोजां मोनसे हस्पिटाल लुनो हाखो, ना दालां लुनो हाखो, पार्मानेन्ट डेभेलपमेन्टनि थाखाय मा मावखो? जोंथ' दिनै नागिरनो मोनाखै, एग्जाम्पल गैया जेरावबो नागिरब्लाबो बिथांमोना मावदों होनना बुंब्लाबो जों एग्जाम्पल नुनो मोना। खै किल'मिटार पाका लामा बानायखो, खयथा दालां बानायखो, खैथा फ्लाइअभार बानायखो, दिनैथ' जों नागिरनानै मोना। माखौ मावदों होननानै बिथांमोना बुंबाय थादों, जोंथ' नुनो मोनाखै। बिथांमोननि मावनाय समनि सरकारनि पिरियडआ दिनै सारि बोसोर बारबाय, इलेक्सन जानो बारा समानो गैला आरो मा मावबोगोन? समानो गैला। बिथांमोना बुंदों मावदों, मिशन भिजन बायदिसिना फोसावबाय थायो। अबे मिशना साक्सेस जाखो? साक्सेस जानाय एग्जाम्पल जों दिनैनि तारिखआव नागिरनानै मोना। गावसोर जेसेबां बुङा मानो रायजो राजा बयबो दिनै मिन्थिगौ आरो दिनै बेनिखायनो बयबो रायजो राजा बुंदों जे दिनै BTCखौ जौगाखांनांगौबा हाग्रामा महिलारिनि अनगायै आरो गुबुन रावबो बाहायखौ माने जौगाखांहोनो हानाय नङा, बिथांनि सायावल' जोंहा फोथायनाय दं। बेखौ दिनै ग्रासरुट लेभेलावबो रायजो राजाफ्रा दिनै सावरायगासिनो दङ। सान्थि परिबेगा अब्लासो बुंगोन जोङो जेब्ला साफ्रोमबो सोमावसारग्रा बेनि हाथियार लाना सोमावसारनाय साफ्रोमबो सुबुङा दिनै जेलनिफ्राय उदां जाब्ला जों सान्थि जाबाय होनना बुंनो हागोन। दिनैसिमबोथ' गोबां दैदेनगिरि रन्जन निमेख्रिखौ लानानै आरो गुबुन गुबुन गोबां दैदेनगिरिफोरा बिथांमोनाथ' दिनैसिमबो जेलाव दङ ना।
दा बिथांमोनखौ बख'नायनि थाखाय मा प्रसेस खालामदों बिथांमोना दिनैसिमबोथ' जोङो माने UPPL जों दैदेनजानाय बे BTC गभर्नमेन्टखौ नैबे सारि बोसोराव जोङो जेबो बेबस्था लानाय अफिसियेल जों दिनैसिमबो मिथिया बेखौ जोङो दे अनला ओंख्रि नारजि ओंख्रि आर'नाइखौ GI टेग खालामबाय बेजोंल' जौगायाब्रा बे जोंनि आइडेन्टिटिखौ मोनदों जों थिगानो आर'नाइयाथ' दिनैनि खोथा नङा गोदोनिफ्रायनो बर'फ्रा बेखौ ट्रेडिशनेलि मोनसे जोंनि ड्रेस हिसाबै जों बाहायबोदों जानाय ओंख्रि जेनेबा अनला नारजि बायदिसिना बेखौ जोङो आनअफिसियेलिबाबो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोना जाबोबाय थादों सोलिबोबाय थादों बे ट्रेडिशनेलि दा दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बिथांमोना GI टेग खालामदों बेखौ जोङो मोजां मोनदों खिन्थु बेखौल' मावब्लानो जे हारिया माने मावनो गोनां जेबो गैला बेबायदि खोथा नङा बेनि अनगायैबो जोंहा मेजर माखासे इस्युफोर दङ जेरै सोलोंथाइनि बिथिङाव हेल्थ सेक्टरनि बिथिङाव आबादनि बिथिङाव साख्रि बाख्रि होनायनि बिथिङाव अबे बिथिङाव बिथांमोना माने मावनो हादों बेफोरखौथ' मावनो हायाखैना बिथांमोना दा दिनै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ जेरैबायदि जानांगौमोन जेरावबो गैया मावनो हायाखै बिथांमोना खालि कागज कलमै लेक्सार होबा खोथा माने डेभेलप जाया BTCआ दा बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरनि गोसोखौ जों मोनदांबाय जे बिथांमोना बयबो दिनै फिन हाग्रामा महिलारि सरकारखौ नागिरफिनदों आरो 2025 सनाव हाग्रामा महिलारि सारा BTCखौ फिन सालायफिननो हानाय जोङो मोनसे गोहो मोनगोन आरो एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार सालायगोन BPFआ दा दिनैथ' UPPLआ हारसिं जाबायब्रा UPPLआ लोगो गैला दा बेनिखायनो UPPLआ दिनै गोदाव सोराव जागासिनो दं दा दिनै बिथांमोननि सिगाङावहा बेसेबांबा गिदिर मोनसे दैमा दङ बे दैमाखौ बारनो थाखाय सोरनिबा आखाइ हमनानै बारनो हायो नामा दिनै UPPLआ बेबायदि माने नागिरबाय थादों होनना जों अनुभब खालाय जों फिलिंस खालायो आरो मानोना BJPआथ' थांनाय 30 तारिख जुलाइआव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंखाबाय जे जोङो 2025 सनाव हारसिं इलेक्सन गेलेगोन दा दिनै UPPLआ हारसिं इलेक्सन गेलेनो हानायनि खुनु मोनसे बिथांमोनाव केपासिटि गैया आरो जायनि थाखाय बिथांमोना सोरजोंबा लोगो जानानै सरकाराव थाफानो हायो नामा बेबायदिसो लामा नागिरगासिनो दं UPPL दला दिनै खारन बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि जि बिसास जि मोनसे बिसास आरो परिबर्तननि थाखाय जों बिथांमोननो 2020 सनाव रायजोफोरा UPPL भट होदोंमोन दिनै बे बिसासखौ बिथांमोना दिनै मावफुंनानै दिन्थिनो हायैनि थाखाय रायजोफोरा आरो बिसोरखौ फोथायला रावबो दिनै UPPLनो भट होनो हाला आरो दिनैनि तारिखाव इलेक्सन जायोबा UPPLआ 7 बारा देरहाया बिथांमोना